बाजेनिबो दङ नामा? माया? चेनेला? ओइ जिमाइलखौनो बावबाय दा। ओइ लोगो सासेयासो गोसोआव दंमोन फैयाब्ला गोसोआव गैला। बानायफिननांगौ खुलिफिननांगौ जागोन एसे उनाव बानायफिनगोन। बेयावनो होबाय नोङो मा? लाइभआवसो आमथिखायावरा सरासथावनो फैदो फैनायलाय। ओमफ्राय रिंखां माबाया हरदों जाहैबाय बहाय आदै बहाय दंलै आदै आदा आङो नै आमथिखायाव दङ फंबाय दसे ओरैहाय मिडियाफोरखौ नेदों आङो निउस पर्टेलनि मानसिफोर फैगासिनो दं नालाय ओमफ्राय दा आङो थांगोन जाहैबाय सिमलगुरिनि गल्डेन जुबलियाथ' दिनैहाय माने गेवलां मेल नालाय दा बिथांमोना बेयावनि माखासे दैदेनगिरिफ्रा आंखौ दाख्लै फंबाय नोङो निउस पर्टेलनि मानसिफोरखौहाय माखासे खबर खालामनानै लानानै फैलै होननानै बुंहरनायखाय ओमफ्राय दा आङो रायज्लायहरबाय आरो गासैखौबो दा निउस पर्टेलफ्रा फैगासिनो दङ ओमफ्राय दिनैनि गेवलां मेल प्रग्रामखौ निउस पर्टेलावबो नुगोन निउसावबो आमथिखा सिमलगुरिनि प्रग्रामा आरो गल्डेन जुबलि प्रग्रामा ओमफ्राय दा आं इसोरखौ नेदों आरो आमथिखा बाजाराव दङ नै ब्रादार कृष्णानि दखानावहाय मबाइल दखानाव दामि दामि मबाइल दं फारसेनिफ्रा ओमफ्राय कमेन्ट नायनि दे कमेन्ट खालाम दे बयबो दसे बिसोर सफैथ'वाखै नालाय फैगासिनो दङ दा इसोरखौहाय नेबाय आङो दसे ओमफ्राय माथो खालामदों बिदिनोसै फैलायबाय नै दानिया लाइभ थानायावसो अनसुमा बर' हेपि दिवालि आदा औ दे आं लाइभआव आफा मर्निं मर्निं ओमफ्राय कमेन्ट खालाम दे दसे लाइभआव थानोसै फैबाय जेला ओमफ्राय आंजोंहाय दङ नै ओरैहाय लोगोफोरबो दङ नै आं बेक केमेरा हरनि दै ना नै नोंखौ नुबायलै ब्रादार मोना मबाइल दामि दामि फानो आरो लांनो हागोन ने सेस दंजोबखायो दा औ नेपालिनिबो खिन्थाहरदोरा मबाइल नांगौला लांफैनो हागोन होननानै आउनुहोस् तपाईँहरू दामी दामी मोबाइल छ औ जे के मोबाइल चाहिन्छ आउँदा हुन्छ बिन्दास छ सो फाइसो सबै छ सिंग्रि फनि सो सिङ्गी छैन अहिले छैन सब स्याङ्राई मात्रै छ सिंग्रि मोबाइल छ कि छैन सिङ्गी मोबाइल छैन भिभोलाई अब भन्छु आस्सा दा खोनाखाबाय दा लोगोफोर जोङो ओरैनो डाइलगबो होयोलै दे कमेन्ट खालामनो हागोन दे मा होनदोंनो रिंखाङा मा होनदों मा जादोंब्रा आदा माबालै जालु जाला जादों एस बि सट ओमफ्राय अबाव दं दादाया आङो आमथेखायाव दङ नानि आमथेखा बाजाराव आरो बाजारनि ब्रादार कृष्णानि मबाइल दखानाव दङ दै नै दामि दामि मबाइल दङ दे मा नांगौ नै फुरा मोनजोबो आरो नै ओरैहाय फुरा आइफन थाइफन साफा दङ ओमफ्राय दसे बेयावनो थानोसै आङो ओइ अबेसे मेदाम आदसा दे आंबो बिसिमनो मेदाम दे दा बेलासियाव थांगोन आं मेदामखौ लोगो मोनदों आङो ओमफ्राय नै जोंना ब्रादारा मा होनदों मागार आयुस ब्लगा होनदों नै हेपि दिवालि हेपि दिवालि ब्रादार आंजोंनो दंखायो सापर्ट खालामनो हागोन नै मागार आयुस ब्लग हेपि दिवालि होननायखौ बेना चेनेल दङ दै बिराद मोजां मोजां माबा मोनगोन आरोखि साब खालामहैनो हागोन आरोखि लोगोफ्रा माला सफैनांगौ जाखोलै ओमफ्राय अनसुमा बर' मा होनदों नै फाइनेन्सआव मबाइल
बायोबा मा नांगौ थारो आधार कार्डल' नांगौ आधार कार्डजों जाजोबो आरो खाथिनिफ्रानो लानो हागोन नों मा लानो गोसो फुरा दंजोबो इयावबो एभेलेबेल फाइनान्सआवबो मोनो र आं सोंनि दे बिमानावनो कतिको माबा रायज्लायगासिनो दं लाइनाव थाबाय थ' ओमफ्राय 240 फुंखा नार्जारि हाय होनदों औ हाय ब्रादार सुरज मोतमाला एसएमएस जास्ट गर्दैछ हाल्नु ल लाइभ थाबाय आङो जेबो इम्परटेन्टथ' नङा थेवबो नोंसोरो जुदि माबाफोर जुदि कमेन्ट खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन आरोखि खुनु टेनसन गैया आरोखि हा नै सोंदिया ओइ मबाइल फाइनान्सआव मोनो ना मोना नोंसोर दं मोनो मोनजोबो फारसेनिफ्राय मोनजोबो ओमफ्राय मा डकुमेन्टस नांगौनो आधार कार्ड नांगौ आरो आधार कार्डआव होनाय नाम्बारा बे नांगौ माने अटिपि नि थाखाय औ औ नाम्बार गैयाला जाया माने आधार कार्डआव जि मबाइल नाम्बारखौ होदों बेखौ नांगौ ने होमब्ला अटिपि थांगोन ओमफ्राय फारसेनिफ्राय नों आइफन लाङो ना मायो सेस मोनजोब्बाय ना मोनजोबगोन औ मा मबाइल लानो गोसो औ थिखा बाजारावहाय खोनाखाबाय आधार कार्डल' नांगौ ओमफ्राय बे आधार कार्डआव दे मबाइल नाम्बार होयोना नैबे मबाइलखौ लाबोफाबानो जाबाय आरोखि नाम्बारखौ मानो होनबा अटिपि थाङो नालाय आधार कार्डआव ओरैहाय माबा खालामब्ला बेबायदि आरोखि मा नांगौ ओरैबायदि मोजां मोजां दङ सामसुं दङ सामसुंआथ' फारसेनिफ्रायनो दङ आल्ट्रा लानो ना मा लानो सेस दंजोबो ओमफ्राय ओरैहाय सामसुं S21 FE लानो ना 54 लानो ना 34 लानो ना 23 लानो एभेलेबेल आरोखि सामसुङा मथा मथि दा सामसुंनि कुवालिटिया बुहुत मोजां आरो माबायाबो केमेरा कुवालिटियाबो मोजां ओमफ्राय साउन्ड कुवालिटिफ्रा मोजां फैयो आंनिथ' बे दा लाइभ होबाय थानाया मोजां साउन्डआ ओरैबायदि बेस बुयो स्पिकारा मोननै गोजौजोंबो गाहायजोंबो ओरैबो उफार बक्स ओरैबो उफार बक्स दोननानै दामोब्ला मा जाद गाबो साउन्डआ बेबायदि मोनलायो आरोखि ओमफ्राय ओरैबायदि उन्दुलांनो ओंखारलायखायो आरोखि दामबायथाय दे लांफैनो हागोन ओमफ्राय दे कमेन्ट खालामदोलाय लोगोफोर एसे कमेन्ट खालामब्लाल' मोजां मोनोलै गोसोफ्रा ओरैनो सिरि थाबाय थाला एसे बोरैबा मोनलायलाङो आंनिया साइसआ दे कमेन्ट खालामदो दे माथो थौ फिसा लाखो फालाय गुबुन जानायसो मानायसो आंना हिनजाव लाना ए आस्सा कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर माबोरै दङ दसे मबाइलफ्रा मोजां मोजां दंथारोलै ओरैबायदि मोजां मोजां दङ नै आयु वान प्लासनि गेजेरावबो बहुद दामि दामि दं दे बिराद मोजां मोजां ओंख्रिया माने आं ओंखामखौ जाबोस्लाबनो हायाखिसैलै रिंखां फंबाय मानो होनना आं ना लायदोंमोन ना दंमोन ना एलेंगा ओमफ्राय आङो दा हाखु दाखुखाय दिनैहाय रबिबार ना संस्लाबाखिसै आं नेयाखिसै आरो ब्लड फैबाय आङो ओरैहाय मिडिया पार्सननि मानसिफोरखौ नेफैबाय नालाय लोगोफोरखौ जाबोनाय जायासै आरोखि ओमफ्राय माबोरै दंलायो लोगोफोर मोजाङै दंलायो दा भिउवार्सफोर मा जाद फैयोलै कुवालिटिया माबाया लाइटनि कुवालिटिया मोजां फैदों दा न'आव थांसै दा ini आरोखि माबाया रिंटना आंथ' माने गिटार थायोब्ला होबायमोन आरोखि बिदि नङालै लाइभ थानायावहाय हरदेरनो नाङा जिङा
लाइभआव नायदो फैदो फै आं आमथिखायाव दङ फैनोबा फै नेदों आङो दे एसे माबा बुस्थु दिन्थिना नोंसिना नै गोदोहाय जोङो बेबायदिजोंहाय फन रायज्लायोमोन हो बेबायदि बेटारि जोबला ओरैबायदि खर' गाज्रि जालायनाय बायदि मोनखायोमोन ओमफ्राय दानियालाय बेटारिबो जोबले एभेलेबेल माबा मबाइलानो 4G 5G ओरैबायदि जासै आइयै गोदोहाय माबा किपेडल' बेखौनो साला जानजियावहाय माबा कभार होदलायनानै लाबावखायोमोनलै मबाइल गैयाबाथाय माबा गादों बायदिल' मोनखायोमोन नै बेबायदि मबाइल फिसा फिसाजोंनो बहुद सोलिबोनो गोनां जाबाय आरोखि जोङो दा बेबायदि आरोखि दाबो मोजां बे खिन्थु इउज खालामो दे मबाइला ओरैबायदि मोजां बे मबाइल फिसाया दा आंनि दंबावो दे दाबो गंसे बिदि मबाइल फिसाया न'आवहाय ओमफ्राय आं एसे बाजार साइडजोंबो मानसिफोरखौ फैलाबाय दं हनै दे लायनाय प्रग्रामाव जादों सोर बोरै वागानर लाबायो गारिखौ ने ब्रादार कृष्णाया वागानर कास्ट'मारफोर फैगौलै दे हेपि दिवालि होनदों नै मिमु सरगयारि औ हेपि दिवालि ओमफ्राय आं ओरैनो जास्ट लाइभआव थाबाय दे ओरैनो एकदमबारे नांगौ ना मा होननांगौ जाखो बिदिखौ दे मबाइला बासिदो फैसा गुरलाब गुरलाबल'लै नै ओरैलाय मा मबाइल बायदों ए नै बिदिखौ नुबाथाय माबा थाइलेण्डसो गोसोखांफ्लांलाय लाङोलै आइयै लानानैहाय नै दंलायो आरो बिदिनो दङ फना बाय सामसुंनाबो दङ नै दंफां लाइफां समायना बिबार सिमन नार्जारि गय जादों नामाबा बिदि जाहैबाय लोगोफोरा गय लाबोनानै जाहोफैनायखाय जादों आङो ने बा एसे माबा खिन्थु आङो जेबो निसा लाया दे ब्रादारमोन जास्ट गयखौबो नै दाख्लैनिफ्रायसो एसे एसेनो दाबो बे गयालाय मासे आं हाथ'लालाय आरो दा जाला जेबो जाला निसा लाला जेबो एकदमबारे अनलि बे गयखौल' फिसा फिसा जाग्रा जाफिनदों बेबो मालानिफ्राय मथा मथि सानबासोल' जादोंदां गय जानाया ओमफ्राय गय जाब्लाबो ओंख्रिफ्राखौनो थावा मोनो दा बेनिखायनो आङो गयखौबो जाला गारफिनोसै आङो दिनैनिफ्राय जाला आं दा दिनैल' लोगोफोर जाफिननाय जाबाथाय ओरैबायदि लिमिट गैयि जाफ्लांबाय ओमफ्राय ओरैहाय ओंखाम ओंख्रि थावा मोनबाय बेबायदि आरोखि आं लाइभखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर आं रायज्लायस्रांनोसै आङो दा हिसाबै आं लाइभखौ